खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेलाव गासैखौबो गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम फारि फारि नायलांदो। गिबि रादाबाव दं सानबानि हाबाफारि लानानै 14 नं चिरां दुवार ब्लक कमिटि इउ पिपिएल लाइमोन गांखं आरो आइजो गांखंनि बानजायनायाव सान्तिपुरनि गेलेग्रा फोथाराव इन्टार प्राइमारि लोगोआरि जोलुर आरो काबादि बादायलायनाया मैयानिफ्राय जागायबाय होनना खौरां मोन्दों। प्रमद बर' दैदेननाय इउ पिपिएल सोरखारखौ आथिखालाव गुबुन गुबुन बिथिङाव खामानि मावनायाव मुखुब जानायखौ नुनो मोननाय जादों। नाथाय बेनि गेजेरावनो जोलुर गेलेनायखौ बांसिनै नोजोर होनायखौ आथिखालाव नुनो मोननाय जादों। जोलुर गेलेनाय बिथिंखौ नोजोर बोनानैनो एबा प्रमद बर'नि नीति आरो आदर्शखौ लानानैनो दिनै 14 नं चिरां दुवार ब्लक कमिटि इउ पिपिएल लाइमोन गांखं आरो आइजो गांखंआ सानबानि हाबाफारि लानानै मैयानिफ्राय सान्तिपुर गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव ब्लकनि सिङाव थानाय गुदि इउ पिपिएल कमिटिफोरनि गेजेराव जोलुर आरो काबादि बादायलायनाय खुंफुंदों। सानबानि हाबाफारि लानानै खुंफुंनाय बे जोलुर आरो काबादि बादायलायनाय बेखेवनाय हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लायो इउ पिपिएल लाइमोन गांखंनि मावफुं आफादगिरि इराग्दाव बसुमतारी आरो इउ पिपिएलनि बारग' एमसिएलए गुनेश्वर गयारिजों लोगोसे 14 नं चिरां दुवार ब्लक कमिटि इउ पिपिएलनि आफादगिरि बिरदाव मुसाहारि आरो इउ पिपिएलनि गोबां दैदेनगिरि बिथांमोनहा बाहागो लायो। नैथि रादाबाव दं आसाम आरो बांलादेशआव हिन्दुफोरनि सुबुं अनजिमा खमायनाय आरो मुसलमान सुबुंफोरनि अनजिमाया बांसिन जानायखौ लाना बिथां मानाव गेदेर आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया दुखु फोरमायदों। बिथाङा बेखौबो मुंख'दों दि सोनाब बेंगल आरो झारखन्डआवबो बेबादि थासारि जानो हागौ। बिथाङा मुंख'दोंमोन दि आसाम आरो बांलादेश मोन्नैनिफ्रायबो 2021 मायथाइसिम मावख'आरि सुबुं सानखोनि खारिथिया मोनसे सुबुं सानखोआरि सोलायनाय दिन्थियो। बिथाङा बुंबावदों दि सुबुं सानखोनि फोरमायथिनायाव बुंनाय जादों दि आसामाव 1951 मायथाइनिफ्राय 2011 मायथाइसिम हिन्दुफोरनि सुबुं अनजिमाया 9.23 जौखोन्दो खमायदों आरो बांलादेशआव 13.5 जौखोन्दो खमायदों। मोन्नैबो थावनिफोरनि आसाम आरो बांलादेश 2021 मायथाइसिम मावख'आरि सुबुं सानखोनि खारिथिया मोनसे सुबुं सानखोआरि सोलायनायखौ दिन्थियो। सोनाब बेंगल आरो झारखन्डनि थासारिया रोखोमसे जानो हागौ होनना साननाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। थामथि रादाबाव दं दुखुनांथाव खौरां गसाइगाव ओनसोलनि सासे जाफुंसार आरो बयजोंबो मिथिसारजानाय थिखादार फालांगिरि आरो समाज सिबियारि मानाव गेदेर मारजित बसुमतारी बिथाङा बे बुहुमनिफ्राय अरायनि थाखाय गैलिया होनना खौरां मोन्दों। खौरां मोननाय बायदिब्ला मैया सुनिबार सानखालि हरखाबै प्रेसार स्ट्रक जानानै सोनाब बंग'नि सिलिगुरियाव गंसे देहा फाहामसालियाव फाहामथाय होबाय थानाय समावनो हरखाबै रुंसारि जायो होनना खौरां मोन्दों। मख'नो गोनां बाथ्रादि बिथांनि रुंसारि जानायनि बिदाय होनाय समाव आसाम केबिनेट मन्त्रि मानाव गेदेर उथावगोरा ब्रह्म आरो इउ पिपिएलनि गोबां दैदेनगिरि बिथांमोनहा नुजाथि हैदों होनना खौरां मोन्दों। ब्रैथि रादाबाव दं बिहारनि बेगुसराय जिल्लानि टाटा रसिदपुर गामियाव सनिबारनि फुङाव सिनाय मोनै दुथांफोरा सासे जरासे बिसि फिसायखौ आरो बिसोरनि 10 बोसोर बैसोनि फिसाजोखौ उन्दुनाय समाव बुथारलांदों होनना खौरां मोन्दों। बे गाग्लोबनायाव जरासे बिसि फिसायनि 5 बोसोरनि फिसाज्लाया गोब्राबै जोखोम जादोंमोन। बुथारजानायफोरखौ बुथारखांनायनि उनाव बुथारग्राफोरा बिसोरनि मोदोमाव एसिड लुना होदोंमोन। संजीवन सिंह 45 बोसोर आरो बिथांनि बिसि संजिता देवी 35 बोसोर बैसोनि आरो बिसोरनि फिसाजो सम्पनाखौ नसुंसेनि सुबुंफोरा थैनानै थानाय नुदों। गाग्लोबनायनिफ्राय बारग'नाय जरानि फिसाज्ला अंशुखौ बेगुसराय सदर देहा फाहामसालियाव थिसननाय जादों होनना खौरां मोननाय जादों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम। जायफ्रा गोदानै नायदोंब्ला एसेनोसै, गोजोन्थों।